हाय लोगोफोर आं दिनै मा संनो नागिरदों नायलांदों नोंथांमोना मा संनो एंखुर आरो नारजि आलु गोदो जों उन्दैयावसो जोंनि बिमाफ्रा सङोमोन नारजि एंखुर नाथाय दा बांद्राय मानसिफ्रा जानाय जाला आरोखि ओंखायनो आं दिनै नारजि एंखुर जानो लुबैदों नोंथांमोना नायलांदो आंनि भिडिअआ बेनो आं बानानै संनाय खावनायखौ लाबोथाराखैमोन लोगोफोर दिनै आं दा नारजि एंखुर संनायखौ दिन्थिनोसै आं दा थाव होसै थाव होबाय आङो दानिया आं सामब्राम होनोसै देनानै लानाय जिरा मस्ला सामब्राम गुफुर हाइजें बेयो एसे आं नै संख्रि होबाय संख्रि एसे बुरजा होखानोसै एंखुर जायैया गोबावसै ओंख्रि सोलाय सोलाय जानो लुबैयो नैबे नारजि आं बेखौ सुनानै लामनानै आराम सिफ्लेनानै दोनखादों बेखौ नारजिखौ हथात अनला ओंख्रि बा नायाव ना बिदैफ्राव होनो आङो सुनानै फोराननानै सिफ्लेनानै दोनखायो नै बयेमाव आं हथात सङोबा होयो आरोखि नैबेलाय नारजि गुरायानो नायदो होनोसै आलु होसनसै नायदो नै आं बेबायदि एवनानै लाग्रोबाय दै होनोसै दानिया ओमफ्राय दै गोदौबाथाय एंखुरखौ होनोसै नायदो नै आं माबा होबाय नारजि गुराखौ होबाय दानिया आं दै होनोसै दै होनानै लाबाय आं नै दा गोदौबा एंखुरखौ होनोसै खोबनोसै गोदौग्रोथोंसै नारजि एंखुरा गोदौबाय नै आंना एंखुर नारजि गोदौगासिनो दं जासिगोन खारै होथ'वाखै आङो खारै होनांगौ खारै ज्रोमबासो गोथाव ना ओंख्रियाबो खारै होबाय आं लोगोफोरनि खारै होनानै मादि जाखो गोजा जाबाय खारै नांबासो गोथाव जायो नालाय मोदोमो बेनिखायनो खारै होबाय नांजासे खारैयाबो गोदानथार मोजांथार खारै मोजां नङाबा जानो बायो अनला नारजिफोरखौ ओंख्रिफ्रा गोथाव जायो मोदोमो दा जिरा एसे होनोसै माथो खालामबावनो गंगार दुन्दियाबो गैला लोगोफोर आंथ' नोंसोरनो नारजि एंखुर संनायखौ देखायबाय दानिया आंनि चेनेलखौबो अननानै साबस्क्राइब लाइक शेयार आरो कमेन्ट खालामदो आंनि चेनेलखौबो एसे जौगाहोदो अननानै मानोना आंनिया दाबो 1000 जायाखै लोगोफोर ओंखायनो आङो जि बाबाय मानो 1000 जाया साननानै ओमफ्राय आङो मानसिफोरनि नायोब्ला आंना एकदम साबस्क्राइबारानो बाराया आरोखि बाङा 700 थाबथानानै दं दाबो 1000 जायाखै दाबो लोगोफोर बेनिखायनो अननानै आंखौबो सापर्ट खालामदो लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालामना होदो अननानै